जतननो हामबाय जे तिप्रा सारकनि बागै जे तिप्राव तंनाय रक बागै जों कायसा मेसेज नाम सो जों ताबुक तंगो कोयम्बटूर तामिलनाडुआव इनके जों आयं नुगै माखासेनि बुखु प्रीति देबबर्मा इनके बेसाय बुंके पद्मप्रसाद त्रिपुरा बिनि बसाय इनके बिनि एकदम प्रब्लेम क्लाय दंगो इनके जों साइमानखा बिनि प्रब्लेमनि जों ताबो काहाम केबो कक सालायखा इनके बिनि बसाय ताबो अरो सामंख्लायना फायमानि त्रिपुरानि सिमि कयताबो फायखाबा नमिनो माने 25 तारिख हेरो 25 तारिख बो मासनि सेप्टेम्बरनि 25 तारिख बं खरखा अंखरे अरो सपय माने यागुलो बिनि प्रब्लेम फायका कायसा बेग माने हामिया बुई फासेबै दाइर माने बागैबो सामं हामियानि बिसिंगो कबल जाखा अमनो जों नायो तिप्रा सा जे तंनाय रक बिनि फेमिलि रक आसो खाम थाया इनके बिनि बसायताबो तामिलनाडुनि पुलिस स्टेशनाव बा एबा कोर्टआव क्लाय दंगो इनके बोनो बाहायके तलांनाय नगो कि फिलै अपने किसावानाय दंगो इनके जतनि थानि सुबा सुसानो इनके जों जे मानसाक जोंबो खायनाय जों सुबानाय अपने जों तिप्रा सरनो कोयो इनके जों ताबो बोनो जों किसा कक्सना बिनि प्रब्लेम न बाहायंगै दं जों किसा सोंलायनाय नोंनि प्रब्लेम न बाहाय प्रब्लेम नों सायखा देखसा लोगोराव पुलाना लोगोराव हामबाय माने आन प्रब्लेम लाय आन बसाय सामंतांना फायमाने केरलावा पुलाफुरबो 8 मास तांगनि थांगा माने बायराव सामरक तांगे हिंगे आसो पैसा लावनायाव बा बुंगोतिफ्राव बो पाराराव हांगेबो आसो बया सामरक मानथैया सिननगर हिंगे आमतो हिनिनो सामंतांना फायमाने सामंतांना किसेनसा नावरक रहो दंगो हिंगे पुलाफुर फायनाय 8 मास तांगनाय बोसारावनो खटां हमनाय उनाव थांग्रा थांनाय दाबो माने एमने एक सप्ताह रक तांगनाय फायमाने ट्रेन मुत्रिलाय थांगापो ओंगाय माने हटामु खाता ट्रेन ते हसांगाय केरलाव थांसोबैनता ओंगे ते हसा हांगाय थांसोबैनाने तामिलनाडु ट्रेन बथापुरो बसायमियापो माने ट्रेन बथाबैने मायाव फैयो नय हटेल माइसेना हने अंखर काहिंगा ओंगे अंखर काहिंगा पुलिस रावबो आबो पुलिस ड्रेस जोंजा बुयापो पब्लिक ड्रेस जोंजा ओंगे माइसेना हनय माइ अर्डर खालायनाय रेडी उजाफो खिंगे पुलिस राव डाइरेक्ट न पब्लिक बुसाबो जोंजाफो फायनाय बिन बेग न डाइरेक्ट फायनाय चेक खायबाय बुता ओंगे चेक हाय खायबाय माला बबो सियापो वाइसा खबर हाय थांगापो जागाना माने हामिया मा जाखायदा एमने बुसुरो गुनो हने सुमाने एमने सामिया मोटामुटी 2 केजि रो फायदा माने हामिया माने बो बाहाय जारबा माने हामिया गांजा हने साव इंगे बबो सियापो माने तुमा बखाय बखबिना हने बुजा पेक खायजाता बेग माने खापो इंगे बबो सिया वाइसा कैसा आमो खाय खबर हाय थांगादा पारारावबो आमते सामरो खाया बायराव सामरो तानि किसेन सेराव दंगो इंगे पुलिस राव बकल खायनाय आनो साहरका नि बुसाय मुति माने मानजागयने सिनियाबो 25,000 रां हदि इंगे थियाबो होनाय नि सावता इंगे आनियाबो रांसि गुरो इंगे आंतावनो रांनाय नि सिदाना ने वाना का इंगे ताबो एक तारिखो फायनाय सबायगा आंबो आन बुसाय बिदि जेनदा ना एरांगने फायगा फायनाय नायखा जासाय खायनाय इंगे जेलो न आन बुसाय इंगे नों ताबो लुकरनि थानि मा ककसा नामसुबा बाहाय नाय आं ताबो रो तंनानि रो कस्तंगै तंका इंगे बुसाबो मासा तंनासाना कस्तंगै तंका नगो आन बुरा बुरा सामुरो मानथैया इंगे रांलबो सो पाथमिया सोबैनिया इंगे आं लुकरबा आनो किसा सुबादि हेल्प खायदि ने किसा अबोता कोयो जों काम के खानाय मानखना जों असुङा जों बसखांना जे सुबानाय जे मानसा बुखु प्रीति देबबर्मानि बिनि पारा हिंके सुनामुरा
Oke, district ke Taliban. Taliban, district sih. District Katharias. Ayang mai, ke sing bekam ke asuk bini detail sing nanai, nawe sing zaman sak sing bucukanai, asuna.